खुलुमबाय लोगोफोर गोजोन फुंबिलिनि बयखौबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दायो आं दंफैयो धेकियाजुलियावहाय नैबे जाबाय नुबाय थानाय गेटआ जाबाय धेकियाजुलिनि दाख्लै बर' थुनलाइ आफादनि 50थि बोसोरारि जथुम्मा जालांनायाव माने बाथौ दुलाराय बाथौ गौथुमा सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बरायनायनि मोनसे गेट आरोना दायो थांगासिनो। दायो आङो सोरजिया बाथौ आश्रम फरायसालियाव सफैबाय। ओमफ्राय बिसोरो गासिबो सोरजिया बाथौ आश्रमनि फरायसा फरायसुलिफोर आरोना। ओमफ्राय बे फरायसालियाव थाखो 10सिम फोरोंथाइ होनाय जायो। नायबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। लानानै नोंथांमोननि बे सोरजिया बाथौ आश्रमनि गासिबो फरायसा फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौ लाफानाय जादों हाबाफारियावहाय। लोगोफोर दायो धेकियाजुलिनि बातासिपुर सोरजिया बाथौ आश्रमाव दिनै मोनसे मेहेर गोनां हाबाफारिजों महिला बोराइनि सौरा न'आवहाय खुदियाफोरनि मेल बे हाबाफारिखौ लानाय जादों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थायोबानो जाबाय। नै दायो जोंनि दैदेनगिरिया माने माखासे खोथा बुंगासिनो आरो बेनि खोथाखौ माने गासैबो फरायसाफ्रा साग्रिदै खोनासंदों आरो गासैबो फोरोंगिरि स्टाफफ्रानो दंजोबो। बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरा धोरोम बिथिङाव माबोरै सांग्रांथि जानांगौ आरो बर'नि हारिमु आसारखान्थि बेफोरखौ मोनथिहोनो थाखाय लानाय जादों। ओमफ्राय दायो फरायसाफोरनो माखासे कुइसन सोंगोन आरो फरायसाफोरा बिनि फिननायखौ होगोन। दायो आं नोंथांमोननो ओरैनो जास्ट खेबनानै देखायबाय सा साज्राङै। नोंथांमोना बिनि फुल डिटेल्स आरो गुदि खोथा मोनथिनो थाखाय बाथौ बिबुंसार निउस पर्टेल होननाय इउटुब चेनेल दं। बेवहाय नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन आरो बाथौ बिबुंसार फेसबुक पेजआवबो नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन। जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायबाय। आं गोनां बाथौ बिबुंसार पर्टेल निउसनि निउस बुथुमगिरि बिथां कामदेब फंबाय आरो लोगोसे बिथांनि बे बाथौ बिबुंसारनिनो माखासे बिथांखौ मदद होग्रा बिथांनिनो मददगिरि फंबायमोनखौबो सोरजिया बाथौ आश्रम फरायसालिनि जानानै आङो साबायखर बावबाय। लोगोसे दिनैनि बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों खुंनो लानाय महिला बोराइनि सौरा न'आव खुदियाफोरनि मेल बे हाबाफारिखौ जोङो सोरजिया बाथौ आश्रम फरायसालिया दिनै बेयाव खुंनो मोननानै बा बे हाबाफारिखौ बेयाव लाफैनायनि थाखाय सोरजिया बाथौ आश्रमनि जानानै आङो रोजा रोजा बिथांमोननि बाथौ बिबुंसार पर्टेल निउस चेनेलखौ साबायखर बावो। आफादगिरि बिथाङा मोजाङै बेखेवना होलांबाय। दा बिथांनिसिम बेखेवनानै आरो लोगोसे बे फरायसालिनि माखासे हिस्ट्रि बे हिस्ट'रिखौ जोंनि सिगाङाव फोरमायनानै होनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। फरायसा फरायसुलिखौ लानानै गोबां जोंनि मिजिं हास्थायनायखौ बे फरायसालिनि गेजेरजों दाफुंनो थाखाय धोरोम खान्थिनि गेजेरजों जा फरायसालि गायसनदों बियो गोबारैनो मख'जाथाव। बाथौनि बेसमेन्ट बे बाथौनि बेसमेन्टखौ गासिबो हाबाफारि थुनाय नोंथांमोनखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। बे थाखोसिनिनो बेबो बिनि उनाव मोनो आरो बेखौ बे जाहैबाय बिसि गिबि सिगि बिसि आनि फानि हालि लारि गालि खानि फालि बामि बायदि बायदि निहेर बिलिर बिबार थाइलि बिदां बिलिर कालिदासा गेदेर लिरगिरि बिमा बिफाया फिसानि मानिना सिगां बावदानि सिलिंखार
Dhekiajuli Bardika. Beखिनियानो. जोंनि बाथौ आश्रमनि जों फोरोंगिरि बिथांजों जों मोनबोयो दङ जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्रा जों लानो सानदों जेरै दिनै जोंनि बाथौ आश्रमनि गेजेरजों सलाबारि महिलाबारि सल'फोरनि बे आफादखौ खुंनायाव बिथाङा बोरै मोनलांदों आरो दिनैसिम बे फरायसालिनि सायाव बिथाङा मा हास्थायनाय दङ लोगोसे बिथांमोनाबो फरायसाफोरा बिनिखौ लानाय माबायदि थाखो फोरोंबाय थादों गासैबो जों बुंबाय साइन्टिफिक होबाय Aku dibuka kota kita untuk mengulangi dan di semua anggaran di sana jadi ini untuk menjaga seperti mahal sembilan tiga puluh kemudian itu dengan Dhekiajuli dan seluruh siapanya sejumlah langsung definisinya di kalau definisinya kan jadi tanganku batu dibuka tanganku tangan mati tanganku ini sebenarnya sahabatku dan jadi anggaran dengan masyarakat dengan sebenarnya ini dari sebuah persoalannya मोनसे धोरोमारि फरायसालि बेयाव जोङो बर' बिजोंजों बर' रावजों जोङो बर' मिडियाम हिसाबै बे स्कुलाव फोरोङो आरो बेजों लोगोसे जोङो सोरजिबाथौ आश्रमाव माखासे धोरोमारि बिदिबो बे मोनसे धोरोमारि माने फरायसालि बेनि उनाव सोरजिबाथौ आश्रम बेजों जोङो माखासे धोरोमनि बाथौ धोरोमनि आरो लोगोसे हारिमुनि बर'नि कालचारनि आगुनि कालचारनि दानि कालचारनि बेफोरनि सोमोन्दै गथ'फोरनो जों बोसोन होनो नाजायो Gröm kham zotha Rewa rew serza sifun